जाबाय ब्र आंबो जाबाय माबासोमोन आलु जहलसोमोनलै आलु जहलसोमोन जेबो गैया ना बाथोन हेलो जिजिसको भिडिअ रनिं करनाय आंनाबो दालिसो जेबो गैया अके जितिया खामानि दंना ब्र 12 पांडा कौन है प्लीज 12 पांडा कमेंट करो सातजन दं आरोना जिउटि बसुमतारी मा जाखो आदा माथो नों नांथाबायसो थाबाय दा नेट प्रब्लेम जादोंलै माब्रै जायो नेटानो प्रब्लेम जाना लायबाय जिउटि नेट प्रब्लेम जानादोंलै फाग्लासो आं अनबो दोननो हाथ'नाय नङा मबाइल बेटारि चार्ज अके जेबो नङा अके जेबो नङा गेबसन अके जिउटि मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे आरो आं दा साननैसो बिराद खस्थ' जाथारदों ब्र साननैसो बिराद खस्थ' जादों आरो ना अके ब्र नों मा खामानि मावोब्रा ब्र आं मिथियाखैनो गेबसन ब्र नों मा खामानि मावो आं मिथियाखैनो आरोना मा खामानि मावो सुमब्रनि खामानिखौ नेटानो स्ल' जोंहा खेरेदा फिनिजों आलु ओमफ्राय भिन्दि भाजासो गोथाव इनस्टर्स लक टाइल्स लगिं नाय अके आच्छा राम नेट प्रब्लेम आं थांथ'बाय दै गाइसमोन दुखु दामनो अके जेबो नङा सुंद' थेंक इउ सो माच अके जेबो नङा गैयालै रावबो फैयाखैलै आंनि बेयाव बाय गाइस लाभ इउ all my dear friends okay thank you so much गेबसन बर थेंक इउ 7 बान्दा दं 7 जन सोरसो दं कमेन्ट खालाम साइले लाइक थेंक यू सो मच साइले लाइक देने के लिए थैंक यू सो मच साइले क्या कर रहा है कैसे है हाल चाल साइले दिल में इतना प्रॉब्लम है वो प्रॉब्लम को कैसे हटा सकता है कैसे रिमूव करेगा साइले बोलो दिल का प्रॉब्लम को साइले मोरा बोलो
साइली ने क्या बोला, क्या प्रॉब्लम है तेरा दिल में? मालूम नहीं रे क्या प्रॉब्लम है, लेकिन दिल ने धक धक कर रहा है। दिल क्यों ठक ठक करता है, ऐसा हो रहा है साइली। तो इसको कैसे रिमूव करा किया जाए, बोलो थोड़ा आइडिया दे दो। साइली मोहरा मुझे सपोर्ट करो यार, साइली फुल सपोर्ट करो। मुझे बहुत WT की जरूरी है रे साइली। कोई मुझे समझता नहीं रे साइली। किसके लिए ढक ढक हो रहा है, बोलो मुझे। मालूम नहीं रे किसके लिए हो रहा है, मालूम नहीं, लेकिन हो रहा है। किसके लिए हो रहा है मालूम नहीं रे साले। क्या करेगा साले, सिंगल लाइफ जिंदगी सिंगल। एनी अदर कोई भी मतलब कॉल करने वाला एक पर्सन भी नहीं है, SMS करने वाला भी नहीं है। क्या करेगा साली। आप लोग भी नंबर भी नहीं देते ना साली। मैं तेरी LB हमेशा टी हो रहा रहता है। और बोल रहे हैं, और ज़्यादा सपोर्ट करो। और साइली इसलिए श्रिया मेरा श्रिया किधर चला गया रे, मेरा श्रिया जी। जोंना मेक्सेलासो मा सिरिबाय थादोंमोनलै। बारूबा ओ यो हो हमको दीवाने करे यार, तेरे दीवाने करे यार, अब तो मेरे अगर तू नहीं बताएगा तो मुझे किसे पता चलेगा तेरा दिल क्यों धक धक होता है? मालूम नहीं है क्यों हो रहा है। लाइक डन मोरा सही बोल रहा। बाय बाय ने। थैंक यू सो मच, बाय बाय, थैंक यू। आमादुल रते हम तुम्हारे माँ, आमादुल रते तेरे बिना, ला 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 ला। किसके लिए होता है ठक ठक, बोलो मुझे, मैं हेल्प करेगा। अने गमालाङो ब्रा। मालूम नहीं रे साले किसके लिए ऐसा हो रहा है। साले क्या करेगा रे, हेलो डरना सोना, सोना बुनाले अनामिका, आई हेड यू अनामिका। मुझे सोना सोना मत बोलो, मुझे सोना। आई हेड यू सोना। ठीक तो ठीक है, तो बाय बाय साइली। ओके, जाओ जाओ साइली, गुड गुड नाइट, गुड नाइट, सो जाओ, बाय बाय साइली, गुड बाय। मेरा मुझे कभी शक्ल मत देखो साइली। बाय साइली और अनामिका, मुझे कभी भी शक्ल मत देखा तू दोनों। भाई दिल में कोई बस गया रे। हाँ रे मालूम नहीं, दिल में कोई भी नहीं रे। अनल' दे होनदां अके मेक्सेल। मेक्सेल दहाय नेट स्ल'मोनलै, एखौनो जेबो माथोबाबो खोनानाय जायाखै दे। गाज्रि दामोन मेक्सेल, फाग्लासो नेटानो। माथो सिरि जागोन दा, सिरि जायाखै आं मालाबाबो सिरि जाग्रा मानसि नङा। आई हेड इउ सिरि। आं बेस्थ'खायसो रायलायनाय जायाखैमोन। अनामिका और साइली दोनों को भी आई हेड इउ रे, आई हेड इउ। मानो रागा जाखो नों दा? आं रागाखा मिथिया, आं रागा जादों हारसिंनो। मा जादोंथाय आङो रागा जादों आरोना। एकदमबारे नायनो हाथारा हाथारा मोनदों आङो सिख्लाफोरखौ।
बालन्दा बालन्दा फुन्दाफोरा अबाव खारजोबखो? बहा खारजोबखो लोगोफोर बहा खारजोबखो? रावबो कमेन्टबो हरला फेसबुकसो नायनोसैलां र' सिख्लाफोर नागिरनां ग्रुपआवथ' बेसेबां मेसेज फैयो आयु नै बै सिमिन दैसायाव आंनि बे दुगैनाय गाथोन बेसे गोजान बेसे सुदेम मेनेजार बस नामा? बेग्लायनि बैसागाव सिमिन दैसायाव आंनि बे दुगैनाय दै गाथोनाव बेसे मोजां एसे नैया आंनि बिनानाव आरोना नै जोंहा दायो बैसागाव नोंखौनो जुलि लागोन संसारनि मानसिया सैया सैया नोंखौनो जुलि लागोन Okay, you're good. What did we say? We said no. Oh, shit, son. That foot for. लेवल पे मिलेगा आपको मेहनत चला फल हो रहे काल टांग टांग कुल टांग टांग सर गिदिं गिदिं सा थैंक यू सो मच संजय थैंक यू सो मच मा नाय रखो एकदम दुखु जादोंलां दिनै दुखु ओमफ्राय जोंना इउसमिका गुड मर्निं होनना गुड सुमि हेल' सुमि मस्ट वेलकाम सुमि जी आई लव यू सुमि जी ओमफ्राय सानजी स्कुल गबाय रोडे होनना अके अके तुम कर क्या रहे हो मैं ना कुछ मतलब लड़की ढूंढ रहा था मैं कमेंट मोरा पर हाँ संजय अनन थैंक यू रोमन रिंग्स WWE रोमन रिंग्स साले मला क्या कर रहा है वो देख रहा है मा जाखो खाजयन जाना अनन नेट प्रब्लेम नङाथ' आंना इउसिमिखौ नायनो र' सिख्लाखौ सिनायगोना उसमिका सोरथाय सासे उसमिका सिख्ला दंमोनलै अबाव थांथाय एयारपर्टआव खामानि मावग्रा सासे सिख्ला दंमोनलै आंनाव एयारपर्टआव खामानि मावग्रा सासे सिख्ला फैयोमोन ओमफ्राय थारखि साला होनदोंना दारखि मा जादों सना बुंलाय दाना नोंलाय मा नांगौब्रा मा जादों आंनि प्रब्लेमखौलाय ओमफ्राय उसमिका उलुल नायबाय आरोना ओमफ्राय मोरा मेरे कमेंट पढ़ता नहीं तू उल्ला ला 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 बोल रहा है साले मोरा ने क्या क्या कमेंट किया साले ने ठीक है तो बाय बाय मोरा अगर तू नहीं बताएगा तो मुझे कैसे पता चलेगा बोल रहा है थैंक यू मच किधर है अभी कमेंट करो कौन है प्लीज आप लोग बोला था कमेंट देखो अभी मैं कमेंट देखा है अभी आप लोग कमेंट ही नहीं करते हैं अभी इतने काम है बोल रहा है कितना काम है रे बा दिन भर काम करता रहता है रे वो तो कैसे होगा रे मर जाएगा समय से
आंनो फन रायलायग्रा सासे नांगौमोनलै सोरबाफोर सिंगेल बा नाम्बार सासे नांगौमोन आंनो फन रायलायग्रा मेकआप ना मेक इउ वेरी व्हाट सोल्ट वी डू बोल सरनजित माबोरै जाखोब्रा सरनजित ओ सरनजित बोलेगा या नहीं बोलोगा नहीं मोरा से क्या बोलना है साली क्या क्या बोलना है क्या क्या आई लव यू आई लव यू ये पातला करने में इतना हिंसम है कर रहा है बोल रहा है हंस के बारकला ने ना स्लो खेला मोन्टा स्लो साबायदि 39 ने आज मेरा बहुत मोरा तूने मुझे क्या तू साइली उरली है तू थैनो रोङै साइली तू क्यों थैनो रोङै हो रहा है साइली तू थैनो रोङि है साइली खांखोरारिया जाबाबो फुंनो रोङि साइली साइली खांखोरारिया जाबा फुंनो रोङै मोसौ बिहुनि बान्दार किधर मोरा साली कमेंट अभी एक भी कमेंट नहीं कर रहा है साली तू कमेंट नहीं कर रहा है आई एम मस बुरा स्काउ दुबाई दाना उसमिका नाम्बारा हरदोब्रा देलाय उसमिका नाम्बार हरलाय आइ एम सिंगल रे उसमिका नाम्बार रावबो नायसनलालै फन रायलायग्राबो गैया सिंगेल लाइफलै मा खालामनो तूने मुझे बोला कि तेरी दिल धक धक होता है साइली मोरा वो बात चला गया और दूसरा बात करो क्या बोला मैं हेल्प करूँगा तू कैसे हेल्प करेगा साइली हेल्प नहीं कर सकता तो मुझे गर्लफ्रेंड चाहिए अभी साइली अभी क्या अभी मुझे गर्लफ्रेंड चाहिए दे दो हेल्प करो मुझे हेल्प चलो बोलो हेल्प कर दो बेबी आई एम डांसिंग इन द ड्रिंक यू बिटवीन माई आर्मी नामा Mars very foot on the glass wow mat English mari hayo mat English Pranjit मैं ऑन हूँ मोरा ओके किसका बोलो आपका उसमें का आपका नंबर दे दो आपका नंबर दे दो अभी क्या भी पैसा अभी का भी पैसा बोला किसा गाना था रे ओके उसमें का से लाभ करो मोरा समझा उसमें का से लाभ करता हूँ मैं और साले उसमें का आप भी कभी नहीं देगा ना तेरे को मैं इतना मारेगा ना साइली थैंक्स थैंक यू दीदी आई लव यू टू बोल रहा है साइली नंबर दे दो मांग के उसमें का नंबर दे दो कभी भी तेरे दिल बात मुझे मत बताना आधा अधूरा बात मत करना ओके सही अधूरा बात ही करता है मैं अधूरा अधूरी की बात वाला कैसे कहो इतनी हसरत है हमें तुमसे दिल लगाने के आई लव यू 3 उसमें क्या बोल रहा है
संजीत काम काम भाम की नहीं बोल रहा है वो काम तो कर रहा है घर का मिस्त्री काम कर रहा है आज हम लोग का बने काम काल करना पड़ेगा और मिस्त्री क्या कर रहा है जिंदगी में मिस्त्री काम करके करके पूरा थक गया और कर रहा है मिस्त्री काम जिंदगी में मिस्त्री करके खाना पड़ेगा और क्या है इसलिए इसलिए लिए लड़की नहीं मिला है तुम्हारा सोचे हाँ सब लड़की नहीं मिलता है ले जिंदगी भर क्या करेगा रे क्या करेगा लड़की को खाई से पता कैसे पता ना है तू नहीं आता मोरा समझे हाँ मुझे नहीं आता रे शैली इसलिए तुम मैं बोल रहा है और नाम दाना ऑन थाने का ना ऑन थाने कमेंट करेगा तो कमेंट करो और कमेंट नहीं करा ना नहीं चाहिए आहे डिवन मुझे साइलेंट गुस्सा है आज मुझे मतलब सपोर्ट नहीं चाहिए ऑन ऑन करेगा ना वो मैं आज मतलब थोड़ा दिमाग क्रैक हो रहा है इसलिए मैं बोला है कमेंट करो कमेंट करते रहो मतलब आप लोग कितना कमेंट करेगा ना मैं सोचेगा आप लोग इतना सपोर्ट क्या है लेकिन आप लोग मैं ऑन बोलेगा ना तो मुझे लगेगा आप लोग मुझे सपोर्ट नहीं कर रहा है क्योंकि ना लोग ऐसा हो गया आजकल ऑन बोल के मतलब भाग जाता है इसलिए मैं बोला है ओमफ्राय ऑन ओके थैंक यू उसमें कहने बोला साइली दीदी आई बोल रहा है साइली दीदी आई लव यू बोल रहा है तो साइली को क्यों आई लव यू बोल रहा है मुझे बोलो ना उसमिका नाम ना मिक्सेला ना मानसिफोरा ना माने आं होननानै बुंगोन नाथाय खारजो आरो ना अन्थाया ओंखायनो बुंदों आरो ना आङो माने खैजन दं खैजन गैया मिथिखायो नालाय खायसे मानसिफोरा अनल' बुङो आरो ना ओमफ्राय थाया आरो ना ओंखायनो आं डाइरेक्ट होनबाय आरो ना थायाबा थास्रायनाङा आरो ना एकदमबारे इउटुबजों आंहा फुथि गैलाला खेला इउटुबजोंनिफ्राय आं माने इउटुब खुलिनायनि मेन जाहोना जाबाय मेम'रिस आरो ना देनां बोरायनानै हाथाय साथाय गबाथाय नायनो थाखाय आरो ना आं मा मावदोंमोन मा खालाम नायसाबनो थाखाय थाथोंसै इउटुबनिफ्रायथ' फैसा खामायनो हानायाथ' साहस जोबोद माने जोंफोरबायदिया माने टाइम मोनि मानसिया हागोनाथ' आसा खमखा आरो ना काम होता है काम सोता या बड़ा नहीं होता है दिल बड़ा शैली हाँ भाई सही बोला शैली तूने उसे पता हाँ से पताना नहीं आता हाँ शैली मुझे पताना नहीं आता है शैली तो ये मुझे पता दो प्रपोज मी एनी अदर पर्सन मुझे प्रपोज करो मुझे सब लोग प्यार करता है क्यों मैं सुती हूँ कुतू कुती है कुती हूँ कुती नाम धरना उसमिका आई लव यू टू हाँ नहीं आता है संजीत को लड़की पताने सरंजित हाँ मुझे नहीं आता रे लड़की पताने इसलिए अभी तक मतलब नहीं मिला है एक लड़की भी भेजना वीडियो में आप नंबर आपका नंबर चाहिए मुझे फ़ोन कर मुझे मेरा फ़ोन में रिचार्ज नहीं है आपको फ़ोन करने के लिए ओके ना बाबा नंबर रिचार्ज नहीं है ना तो रिचार्ज नहीं तो किसे आप अभी डाटा कर रहा है किसका वाईफाई ले रहा है किसे नेट यूज़ कर रहा है ओनली नेट पे ही डालता है क्या हाँ ऑन सिरी सिरी दाना आप मा सिरी सिरी जागो सिरी सिरी नामा क्या मुझे साइलेंट जादों नामा संजीत गोयरी आई लव यू बोल रहा है उसमिका आई लव यू बोलने से नहीं होगा नंबर भी देना चाहिए आई लव यू बोलने से कुछ काम नहीं होगा नंबर भी देना चाहिए नंबर दे दो लव यू नाम देना लव यू संजीत लव यू मैक्सवेल ब्रो मा ओंख्रि जाखो संजीत क्या
भाग रहा हो तुम क्या भाग भाग रहा है तो क्या भाग रहा है रे भाग रहा है हाँ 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 सिरंजीत आई लव यू बोलने से नहीं होगा नंबर भी देना देना पड़ेगा तो ये आई लव यू होगा आई लव यू का मीनिंग क्या है आई लव यू का मीनिंग गुलू गुलू है मोरा सुमी सुमी नंबर दो मोरा संजुको हाँ नंबर दो मैं इतना प्यार करेगा ना इतना प्यार करेगा ना मतलब आप लोग बोलना ही नहीं चाहिए दिल से मतलब पूरा दिल आमाइटू बिबू सम्फ्लो से प्यार करेगा मैं आमाइटू बिबू सम्फ्लो हाँ किसको मेरा नंबर चाहिए बोलो मोरा साली तेरा नंबर नहीं चाहिए तू नंबर नहीं देता है तो साली एमएमबी को नंबर दे दो एमएमबी को नंबर दे दो एमएमबी को मेक्सेल ब्र माथो बुलु ब्लाउसआव लांजाबायनो नों गोदो दुर्गा फुजायाव जरा जरा बारजाब बेरायनायनि चिरंजीत ब्रो हेलो किधर गया चिरंजीत को बोलो कौन सा सब्जी खाया है खाना खाया कि नहीं खाया और क्या है अभी क्या कर रहा है जेबो रिप्ले गैया माथो मोख्रा दाना मा सोंखोब्रा आंनावलाय मेक्सेल माथो आई लव यू टु मा रिप्ले गैया आंखो मा सोंखोमोन बोरै नुवासेयाव थांलाय हाँ संजीत मैं एमबी से रोज बात करता हूँ यार हाँ बात करो अच्छा गुड जॉब साली इसके बाद एनी अदर पर्सन कमेंट मैं भी साली मैं भी अनामिका से रोज बात करता हूँ साली अनामिका से ओमफ्राय इसके बाद गुड आफ्टारनुन ब्रो नारा जोंना जगिता आब' गुड आफ्टारनुन जगिता आब' माबोरै खबर सबर खालामदों आब' खोन्थाहरदो दे जोंना जगिता आब' मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे आब' अननानै आब' जगिता आब' अननानै दसे हेल्प खालामना होदो 10 मिनिटसो थाना होदो टाइम दङब्ला साइली क्या हुआ संजीत दाना ये क्या हुआ संजीत दाना मेक्सेल लाभ संजीत गो लाभ साइली लाभ सबको आई लव यू बोला मैंने ओ मोरा सबको आई लव यू बोल दिया लेकिन सभी को नंबर दे दो नंबर से मतलब है आजकल का प्यार ऐसा हो गया कि मतलब तो आई लव यू बोलने से भी कुछ फर्क नहीं पड़ता है आई लव यू बोलने से या ना बोलने से कुछ फर्क नहीं पड़ता है नंबर से फर्क होता है आजकल नंबर मिल जाएगा ना तो हो गया मतलब 100 में कम से कम 90% काम हो गया ऐसा हो गया जिंदगी में इससे बेस्ट आंहा गथ' लानालै डियार ब्रदार गथ' लानानै आरो गथ' गोरलैलाय नामाब्रा दिनैसो मिथिदों आङो गथ' गोरलै नामा थेंक इउ स' माच गथ' लानानै डियार ब्रदार अके थेंक इउ स' माच लाइकथ' मा ओंख्रि जाखो दाना मेक्सेल बर'बो रोङोलै मेक्सेल मा ओंख्रि जाखोनो मेक्सेल सेस आसलथे साइलायालाय बर' मडेल्स नाब्रा नोंसोरलाय बर' क्रॉस है क्रॉस मतलब आधा बोरो और आधा त्रिपुरा क्रॉस साइली संदों दासो चिरंजीत बाय बायनो मा चिरंजीत आं मा ओंख्रि जानायमोन मा खबर बुंनो खबरा गाज्रिलै जगिताबो बिराद गाज्रियानो खबरा बोहैलांबाय थायो आंहा मेरा नंबर दिया था बे कब दिया रे नंबर ही नहीं आ रहा है और दिया बोल रहे नंबर नहीं आ रहा है ना
पूरा नंबर कभी नहीं आता एक साथ में। नंबर देने से भी कुछ मैसेज लिख दो तो ही आएगा। ओनली नंबर लिख देगा ना तो नहीं आएगा। सरनजीत मोरा रुको बोल रहा है। सरनजीत मोरा किधर चला गया? मेरा एल्बम में कौन कौन है अभी मैं काउंट करेगा। नंबर 1 सॉरी साइली मैक्सेल सरनजीत उसमें का 4 है और मैं 5। मेरा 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 एल्बम इतना ही है। बेनिफ्राय बोलो दादा मा ओंख्रि जानाय मोनसे उसमें का लाबदिया सीमा ने हाय जी बोल रहा है। हाय हाय सीमा जी बोलो क्या कर रहा है सीमा जी। गुड आफ्टरनून ओमफ्राय जोंना मोसाहारिया फैबाय आरोना नै मोसाहारि मा होनखो लाइक डान थेंक इउ सो माच मोसाहारि बिखुनजो मोसाहारि बिखुनजो बिजामादैखौ सापर्टखौनो खालामा माथो नोंलाय। आंखौ बिजामादै सानखायादांलै बेखौनो सापर्ट खालामा। पिसाना पेशाना नहीं आपको भी नहीं पेशाना। सीमा नहीं पेशाना आपको। थोड़ा इंट्रोडक्शन दे दो सीमा थोड़ा इंट्रोडक्शन दे दो। तेरी बिना मर जाएंगे मोरा मैं मोरा सिरंजीत तेरे बिना मर जाएगा साइली। सिरंजीत हेलो सिरंजीत देखो साइली मर जाएगा तेरे बिना। ओमफ्राय उसमिकाया मिनि हरबाय आरोना नै हाथाय देखायनानै मैक्सेल किधर है तू बोल रहा है। मैक्सेल मालूम नहीं किधर है। कौन होगा? बोला था ना मैं यार यार हॉस्टल हूँ। ओ अच्छा यार हॉस्टल ना। अच्छा सीमा कुशल मतलब आपका कुछ चैनल वगैरह है क्या सीमा? बोलो सीमा कुछ आपका चैनल वगैरह है क्या? यूट्यूब चैनल स्कुलावसो आं दाना स्कुलाव मा खालामो स्कुलावलाय? किस दूसरे के लिए मरना नहीं किसी दूसरे के लिए मरना नहीं चाहिए। हाँ मरना नहीं चाहिए बोल रहे थे चिरंजीवी ने हंस के। जयपुर तो अभी दिया मैंने डरना नहीं जी। अच्छा तो सीमा बताओ अभी क्या कर रहा है सीमा। और खाना हुआ कि नहीं हुआ आपका? खाना खाया कि नहीं खाया बोलो सीमा। नोंनो एलबी थांलै सरनजीत नोङो भाई तेरा बॉयफ्रेंड मुझे भागा भागा कर मारेगा। हाँ साइली का हस्बैंड टाकला है ना टाकला पूरा भागा के मारेगा रे चिरंजीत। साइली का हस्बैंड टाकला है टाकला मतलब बाल नहीं है मतलब हेड में मतलब बाल नहीं है थोड़ा टाकला है और इतना मारता है बोल रहा है टाकला। सीमा हेलो उसमिका हेलो कौन कौन है सोर दङ कमेन्ट जीत कौन है फिर मुझे मारना है चिरंजीत तेरे लिए बोल रहा है मरना है बोल रहा है। मेरा हस्बैंड संजीत मोरा है बोल रहा है मोरा मेन्यू। बाय बाय इतना जल्दी बाय बाय सीमा। ओ हेलो सीमा मुझे इंस्टाग्राम में फॉलो करो प्लीज सीमा। ओ सीमा मुझे इंस्टाग्राम में फॉलो करो इंस्टाग्राम पे फॉलो करो प्लीज। आज मर जाएगा हम आज ना मैं इतना हंस रहा है बोल रहा है हंस के आस नाम बोलिए। क्यों मरेगा? मरना नहीं चाहिए शादी करना है स्मिका और बच्चा पैदा करना है तो अभी मर के क्या मिलेगा इसलिए मत मरो। मैं मेरा चैनल सब कुछ डिलीट कर दूंगी मुझे गुस्सा आया। क्या हो गया? क्यों किस लिए गुस्सा क्या हुआ बोलो भाई। सारी लड़कियां संजीत मोरा को नंबर दे दो यार। हाँ नंबर दे दो सारी लड़कियों को मैं सभी को शादी करेगा। चलो कौन कौन मुझे शादी करना है? चलो मैं आप लोग को एक बात बोलेगा कौन कौन मुझे दिल से प्यार करता है बताओ अभी कौन कौन है। 4% है मेरा एल्बम में 4% में कौन कौन मुझे दिल से प्यार करता है बोलो अभी सुनेगा मैं
और दिल में भी लिख के रखेगा कौन इतना परसेंट प्यार करता है। ये क्यों मरना चाहिए हो तुम्हें शैली। चलो देखो प्रांजल ने क्या बोला, क्यों मरना है। इसमें क्या क्वेश्चन खालामबाय, आई लव यू चिरंजीत, डू यू लव मी बोल रहा है, डू यू लव मी चिरंजीत। कोई भी सपोर्ट नहीं करता रे गाइस लोग। मैं बोल दूंगा तू संजीत ज्यूसेस फील करेगा, जीव कुल जी बिल्कुल जीव कुल सोच करेगा। किसको चाहिए बोलो मेरा नंबर। ओ सरनजीत को दे दो, सरनजीत को। चलिए मोरा सरनजीत को नंबर खाली टुगेदर बोलो। और चिरंजीत लोग आएगा ना एलबी में, टुगेदर एलबी। चलिए टुगेदर एलबी देगा मेरे साथ। मैं तो रोज भी एमएमबी की बात करता है। अच्छा बात करो अच्छा। नहीं अरे नहीं करेगा टुगेदर एलबी तेरे साथ। अच्छा चिरंजीत क्यों आपको मेरा नंबर चाहिए बोले। हाँ दे दो। मुझे अभी कितना परसेंट प्यार जीत उसमिका और शैली, थैंक यू सो मच। 3% मुझे सपोर्ट कर रहा है, थैंक यू सो मच, थैंक यू। 3% जो पर्सन ऑन है मतलब कमेंट नहीं कर रहा है इसको आई है दो। और जो पर्सन मुझे कमेंट कर रहा है इसको थैंक यू सो मच, दिल से थैंक यू सो मच। शैली इसमिका में आप लोग का एलबी में भी आप लोगों को सपोर्ट करेगा। चिरंजीत ने यस बोला, यस। हाँ शैली ने रोना नहीं बोथोरा बिहरा बिहरा भाई क्या है बोल रहे अस क्या है 2K संजीत नारा 2K संजीत, थैंक यू सो मच, थैंक यू सो मच प्रंजित 2K जाने थाखाय थैंक यू कंग्रेचुलेशंस 2K कमप्लीट। WTF बेसेबांखौब्रा आन खालामना नामा आं मोनसे हा प्रंजित आन खालामना होनलायनाय नङा प्रंजित 2K खमायगोन ना खमाया नायनाय नामा टेक्सटिं। बेनिफ्राय हम लोग का आज थर्सडे है, हाँ थर्सडे को मोरा संजीतनि अबे मोरा निगा खालामनाय दाना होद खालामा फाला खालामनाय दाना खालामा प्रंजित बिराद खुसि मा प्रंजित दिनै कंग्रेचुलेशंस बोरो प्रंजित केकफोरालाय पार्टिया बोरो पार्टि। आंथ' बोराय मानसिलै प्रंजित, आंथ' केक सेक जाया। आं एसे लोंग्रासो नांगौ आरो ना 2K जानायनि पार्टि लोंग्रासो नांगौ आरो ना। प्रान्जित मा होनो अनामिकानि एलबआवलाय मानो फैयाखै नोंलाय। थेंक इउ सन्जित दादा। प्रान्जित अनामिकानि एलबआव मानो फैयाखै नोङो। बबेयाव थैहैदोंमोन दादा, बबेयाव थैहैदोंमोन सोरखौ बुंखोथाय बबाव थैहैदों होननानै। प्रान्जितखौ बुंदों नामा।
नों आंनि फैला फैला माया मरा सनजितलाय मरा साली आंनि फैला फैला महिला नङा महिला नहीं है तू तेरा पहला पहला महिला हो गया एम एम बी जाओ एम एम बी के साथ गुलु गुलु करो नोंखौ होनदों आंखौ आं थैयाखैथ' आं दंथ' ब्र' आप मांगते है मांगते रहे मांगते है बोल रहा है खारजोनि खामानि मावदों दिन्दा खारजोनि मा खारजोनि दिलाय खार्ज माबा थैनाय मानसि थैनायनि नामा मराकास नामा इसमिकाया मिनिबाय आरोना नै जोंना हाथाय देखायनानै दसे फैदों आं दाना अके अनामिकायालाय दाना अनामिका गैला अनामिकानि एलिबियाव थायालै आंखौ सापर्ट खालामा अनामिकाया मेक्सेल ब्र' आंनि दुसमनसो जाना दङ सारुदु दा अके सारुदुनि अके मराकास दादा अके मराकास साइली मराकास माने बेलेगसो बुजिगोन बे साइलिया मिथिबायना मरा साइलिया एमएमबी मेरी ब्रादार है मोरा सनजित तू ही मेरा पहला पहला माया आंनि फैला फैला माया नङा नों साइली आंनि फैला फैला माया नङा नों आंना गैलालै प्राइज WTआनो बारायालै सानसेयाव 5-6ल' बारायोना बिराद आफसुस जागासिनो दंलै आं ओंखायनोथ' जोंना सापर्टखौनो होआ गावस्रा खेला फुल सापर्ट होब्रा जोंनो मालाय बिसोरना बिथांमोननिया 60-70 फैनो सानसेयाव WTआ 60-70 धेमालि नामा आंनालाय 6-7ल' बारायो खेला WTआनो मा जाबावगोनथाय एमएमबी एक्सप्रेस एक्सप्लोर है साइली हाँ तो रिसर्च करने भी कमान कम आउट गोइंग ऑन इनकमिंग बैड है हाँ साली इसलिए तो मैक्सेल के साथ ले लो मैक्सेल डॉगी स्टाइल है मैक्सेल डॉगी स्टाइल भाई जुट में तेरे जुट में तेरी पहला पहला माया है बोल रहा है सो सोलर पैनल जाऊंगी क्या है जाऊन मैं भी जाऊंगी 8 तारीख सोलर पैनल उसमें का किधर जाएगा बोल रहा है सोलर पैनल नांद्रा ओमफ्राय आंना WTआनो गैया होनदों आंनाबो गैया मेक्सेल एमएमबी माइ ब्रादार जास्ट फानि दाना बिदाङा घन्टा 4 घन्टा 5 घन्टा होखायो होनदों बिथांमोना इसोरनाव मानसि जायोना आरो मानसि जायो सिख्लाफोरावनो मानसि जाखायो मिथिबाय सिख्लाफोरनाव जायो सिख्लाफोरबा मानसि जायो जोंनाव गैया आरो रेलि साइलेन्ट दाना आंखौ सापर्ट खालामलै बेखौथ' मेक्सेलमोन आंबो सापर्ट खालामगोन नोंसोरखौ ओमफ्राय येस ब्रो येस ब्रो मुझे सिस्टार बोला था हे मेक्सेल दाना आंना WTआनो 144ल'सो ब्र' होननानै ओंखायनोथ' होनबाय दा गैया आंनाबो गैया ब्र' ओमफ्राय ट्रानजिटनासो बेसेबां दंथाय WTआ आंनि फैला फैला माया मरा सनजित हे मेक्सेल ब्राइनि आंना 2.66K WTआ दाना बारे थांबाय आंना दासो 1K खेला WTआ बालसो 1Kल'सो आंना WTआ बारानो सानसेयाव नोङो 5-6ल' बारायोबालाय बहा जानोब्रा बेखायनो सानसे हरसे सानसे हरसे दोनना होरोला आं मबाइलखौ नाथाय सापर्ट होआ ना रावबो खेला सानसे हरसे सापर्ट होलायलायनाय गेलेयो नामा आंजों खेला सोरबाफोर डाइरेक्ट 24 घन्टा मबाइल अन आरोना बेनिफ्राय सोलर पावर जाऊंगी क्या है जाओ जाओ मेरी भी जाऊंगी 7 बोला बुआ सोलर पावर में बहुत अच्छा ले लो सनजितखौ होनदारना आंना मन' जासिगोन दारना नोंजों हाखाया प्रानजित नोंजों हाया आंना ओमफ्राय 2 मान्थआवनो दारना अके 2 मान्थल' सानना प्रानजितना सिनला हाया नोंजों हाया प्रानजित नोंजों हाया गैला आंना बोरायबाय
नों आंनि फैला फैला मामखा मा मेक्सेल लादो नामा मेक्सेलदो ना मन' खालामनो हानायथ' सिमांनि खोथा माबानि खोथा आरोना मन' खालामनो हानाया सिमावबो नुवाखै आरोना आं लोगोफोर मन' खालामगोन होननानै आसा खम मानसिफोरानो फैया नायाना आंनि भिडिअखौ नाया रावबो एसेबां मोजां मोजां भिडिअ बानायो आङो आं खामानियावसो 2 लाख 3 लाख आं खामायगासिनो खामायनोसै दाना खामायनोसै 2 लाख 3 लाख खामायदो माथो 3 लाख 10 लाख 10 लाख खामाय आं लाब साइलि उरलु दाना उरलु प्रानजित नोंनो मैसो हारिनि नांला खोन्थाहरलाय मैसो हारिनि आरोना आंबो एकदम भाइरेल भिडिअसो माबाग्रा जानोसै आरोना लागायना हो आंनियाव जानला मोनला कमेन्ट लागाव आंनि फैला माया लाबखौनो मेगादो नानानै मैसोनिखौ हानाय नङालै दाना मैसोनिखौ दामफ्लेफ्ले आरोना मैसोनिया ट्रानजिट मानो मैसोनिखौ हायालाय इलाय साइलि ओमफ्राय मा होनना बुंगोन आरदिया गुड आफ्टारनुन दाना गुड आफ्टारनुन प्रानजितआ एलबि होयो ना होना प्रानजितआ एलबि होआलै फाग्लाया बिराद डेन्जार ना भिडिअजोंनो 1K खालाम भिडिअजोंनो 2K साबसक्राइब जाबाय नै मन' जाबोसिनसिनो फाग्लाना चिरन्जित बाय बायना थेंक इउ चिरन्जित सि इउ एगेन अके सि इउ एगेन स दाना अके चिरन्जित अके किस साइलेन्ट आरोना थुनुनो हानाय नङा आं दाना प्रानजित माबोरै जागोन गल'लाबायनोसो होनबाने प्रानजित ना गल'लाबायनोसै होनदों आंनि भिडिअखौबो नाय साइलि नाना साइलि आरडिका भिडिअखौ आरडि आंनि भिडिअखौ फुल नायना होब्रा आंनि भिडिअखौ फुल नायना होब्रा ओमफ्राय फिंगी हाम तो मां हाम माल हम पिएंगे हम तो माल पिएंगे नाना माल पिएंगे नांस'नाय नङा खोमालै दाना नांस'नाय नङा डगि स्टाइलसो जानांगोन होनबाथ' डगि स्टाइल ओमफ्राय मैसोआसो लोफो लेरफ' जाथारो प्रानजितआ जायोथ' प्रानजितआ नांस'नानै कब्रा लागायनांगोन प्रानजितआ आरदिसा नाना नायलायनो दो आरदि अके दाना उसमिखा मा बुंखो नों दाना मिथियालै माल पिएंगे होननायखौसो होनबाय नामाथाय नुबानो गल'जोबगोनलै बालदां प्रानजित एकदमबारे गालथां सोर गिदिं स्राद होननाय साल्टे फेन सिखाव दाना ओमफ्राय साइलिन दाना मेक्सेल सुमास दना कमेन्टआ गैलालाय माथो मा जाखो मेक्सेल दिनै गल'आखै नामा दाना मेक्सेला गल'ना गल'आखैथाय मेक्सेल साइलिया नोंखौ खुदुम हरबाय दाना खुदुम हरबायलै मेक्सेलखौ हाम सयटिबो लाभ इउ सालदिनाना मेक्सेला हाराब्रा खुजब्रासो प्रानजित एकदमबारे मैसोनि आरोना टापा टाप होननाय जासिनोलै मेक्सेलजों ओमफ्राय जनगन दाना जनगान
जनगान मा जनगान जाखोलै आं बुजियासैलै जनगान ना मा होनखो गैया जगायनायनो गैया गल'नो फ्रान्जिना जगायनायनो गैया होनदाना जगायना होग्रा गैयानोलै फ्रान्जित मेक्सेलनो ओमफ्राय जोंना आइ लाभ इउ टु मेक्सेल होनोलै नै साल्थे बिना साल्थे माबोरै खबर सबर साल्थे मा खालामदों खुदुमबा गाबागोन अनगोन आरो दिनाना लेट्रिनआव थांब्रा दाना लेट्रिनआव थांनांगौनो लेट्रिनआव गल'हैनांगौनो नै मेक्सेल फ्रान्जिता बुंदों ऐसा है बोलो मांग पियेंगे मांग ना माल पियेंगे ना मांग पियेंगे हनै मेक्सेल नामजारानै हिनजावफोर दं नामा नांदों मरा साल्थे नां मा खबरनोलै नै साल्थे आइ लाभ इउ टु साइली आ रहा हूँ सपने पिलो रखना चाहिए नुबायना आंखो फ्रान्जित दङ होनदारना 12 केजि लाइक दान थेंक इउ सो माच साल्थे एसके होनबाय सनजित साइलिनिखौ नायनोसै दे खोन्थिहरना ना साइली फ्रान्जितनि बोल रहा ओ तेरा आया तेरे को वहाँ बोल रहा है फ्रांजित ने साइली दे दो वहाँ हाँ मेक्सेल आई एम वेटिंग फर यू बोल रहा है बाप रे गाज्रि साइली बाजै दारना हय आं लाथ्रिना गल'आ गब्लानाय बिबारावसो थब्लनाय बिबारावसो गल'यो फ्रान्जितआ बाबारे देनजारलै नोङो अनदारना अनामिका आंनि एलबियाव फैयाबाबो जागोन आरो ना अनामिका नोंनि जेबो सापर्ट नाङा आंनो आं अनखौ सैया आरो ना कमेन्ट गोसो दङब्ला कमेन्ट गेले आरो गोसो गैयाबा आंनि एलबिनिफ्राय थां आरो ना ओंखारलां एकदम अपेनलि आरो ना आं माने एकदमबारे आंना खाथ्रा आरो ना इउटुबनिफ्राय फैसा थाइसेबो नाङा आंनो साक्सेस जाबा जागोन जायाबा जाया बाल सापर्ट नाङा आंनो गैला अनामिकानि एकदमबारे जिर' सापर्ट नाङा रायजोफोर अनामिकानि सापर्ट नाङा दे आंनो बिदि अनखौ सैया आरो ना आङो सापर्ट होनो गोसोब्ला कमेन्ट खालाम लागातार बेनिफ्राय आदसा मराबि बा उसमिकाबो बोर लाना नाय फ्रान्जित माबायदि उसमिकानिखौ बोर लाना आंनो फ्रान्जित वादा माइ दे हेल' माइ फ्रेन्ड दाना हेल' माइ फ्रेन्ड साइली प्लिज टिच कक्र' लेंगुवेज आरदिया रोङो ना ब्रा कक्र' हा साइली खुदुम फै दारनानै ओइ स्टप दाना अनामिका होनदों मेक्सेल साल्थे नों मा थुहां गारिसो सलायनो लोगोयो नामा दाना ओंलै मेक्सेला बोरैबा लुफुर लाखार खालामना लाबोथाय मानसिया फाग्लाथार उसमिकाया मिनिबाय लाहरबाय दावलुर सना दानानै लाभिं इउर चेनेल ना थेंक इउ डाब्लिउ वासाका थेंक इउ लाइक दान थेंक इउ सो माच जोंना आरडि सुमित साल्थे दारना साइलिनि बोला कमेन्ट खाम माइ एलबि आइ टिच इउ क'भ्रक लेंगुवेज आरडि दाना दुलुर बाजाय ना दारनानै जोंना फ्रान्जितआ ओमफ्राय लाइक दान थेंक इउ सो माच फ्रान्जित थेंक इउ बेनिफ्राय सुमित आन्दा से कुछ बेंक दाना आन्दा से कुछ बेंक बुंबायलै नै आं उसमिकानि खोनायखौनो बुजिला नायबाय फ्रान्जित उसमिकाना बोरलाना बर'ना हारसा ना बोरलाना नायनांगौनो उसमिकानिखौ नै फाग्लाबाय मेक्सेल ना
उसमिखाया बर' नामा लैनारना मिथियालै बर' ना हारसाथाय दख'नाबो गानो माथो ओमफ्राय हारसा रायलायो दख'ना गानो आरोना माने क्रस जागोन आरोना हारसा ससे बर' ससे क्रस ओमफ्राय उसमिखा नामिनिफ्रा सुमिता ओमफ्राय जोंना माबाया मागो साइलिया सनजित आं थांबाय दै होनना ओइद मरा साइलि आबि मज्जाव ओमफ्राय उसमिखा आंनि खुलुमबाय when I joining cockroach LB and comment but they live for life होनना एक्सेल स्टप खालाम थलाय होनना बियो होनना बर'सो बियो होनदों नै ओइद मा दानखोब्रा एक्सेल मा दानखो साइली प्लीज ए मिनिट होनना हा साइली मिनिट रुको वेट करो साइली सोरखौ बारखौ होनो साल्टे मेक्सिलाम मिथियालै साल्टे मेक्सिलाम ओके बोलो होनदारना बोलो कमेंट करो जुलुआ जुलु सोलिबा जैना दला इसके बाद हेलो हेलो लाइक डन संजीत बुद्धा बोल रहा है मुझे भूल गया नहीं तू बबीता तू बोल गया सभी को तू भूल गया इसलिए तो भाई साइली डोंट फीड साइली डोंट लिव फॉर एल बी स्क्रीम व्हेन आई जॉइनिंग योर स्टैंडिंग ओके अच्छा लाइक डांस ओके दीप्ति ने बोला हेलो ब्रो हेलो बबीता 14143 थैंक यू सो मच ओके आरडी दाना मोरा दीप्ति ने बोला कैसे हो मैं ठीक हो दीप्ति दीदी और आप बताओ आप कैसे है सुमित बोला आरडी मानदान को लाइक डान थैंक यू दीप्ति बाजै अनामिका सना जाबाय नामा दाना बाय बबीता मेरी जान आई लव यू बोल रहा है मोरा आरडी बसुमतारी क्या हुआ अंदाना दीप्ति ने बोला न्यू फ्रेंड ज्वाइनिंग कीजिए अभी बैक कर रहा जो नया है देखो दीप्ति के साथ फ्रेंड हो जाओ बबीता मोरा ने रो रहा है बबीता मोरा पागल आरडी ने बोला बबीता बोला ऑन हो क्या अच्छा ऑन क्यों ऑन हो शैली ओपन कर दो क्यों ऑन कर रहा है ओपन बोल दो इसके बाद दीप्ति क्या सब्जी खाया था बोलो उसमिका मावजि गोथै थांखो सैमा गोथै हेलो मा ओंख्रि जाखो होनदाना सोरखौ सोंखो प्रान्जित सोरखौ आलुसोमोनलै आलु जहलसोमोन ओमफ्राय सुमित बोल गया मुझे मेरा सुमित भूल गया सुमित क्यों भूल गया तो बबीता को बबीता बहुत अच्छी लड़की है रोज नहाता है बबीता रोज नहाता है बबीता क्यों भूल गया दीप्ति ने ऑन थैंक यू साइली ने ऑन थैंक यू उसमिका ने ओके बोला थैंक यू ओ ओइ रोदे नाना दे गल'दो नावरा प्रान्जित हाजी लोयं इलं हम
दोनों दोनों को बुला है बोल रहा है वो। उस्मिका जान क्या हुआ? नहीं बोल रहा है। संजय टाकला उरला मैक्सवेल साल्टे साइली सनजित साल्टेनो बानायना होनोसै नामा? आंनालै फाग्ला सुमित आंना बबिता when I comment on your live stream you left for live stream ओमफ्राय गल'नि आं सिन्दाना गल'बाथाय माबा माबि जायोलै। हा थिक बोला जान तुम बोल रहा है। उसमिका सालाय हरबाय साइलिखौ आंसो लागोन सुमित ओइ जोंना मेक्सेलासो लायनो मेक्सेल डगि स्टाइल मेक्सेल। ओमफ्राय आरडी नागाबबाय नै बबिताया सुमितने बोला नहीं बोला मैं बबिता मोरा सुमा देदो बबिता सुमित को हम लोग का आ गया कि खिलन ब्लॉग लाइक डान थैंक यू सो मच ब्रदर लाइक होनायनि थाखाय थैंक यू। मोरा सुमित फाग्ला क्या बोला है तू संजीत दो से मेरे बोला। ओमफ्राय मेक्सेलने बोला आंबा थांगासिनो साइलिनाव गान्दुखौ बनो होखाबाय सुमितनो गान्दु बनो होखाबायनो। ओके साल्थे नाम जाना सुमित उसमिका गाना अंदर न्यू फ्रेंड ज्वाइनिंग हो जाओ जो नया है खिलन के साथ ज्वाइनिंग हो जाओ हेलो ब्लू ओके ब्लू बे आङो बाजै साइलि बाजै माने नोंनालाय अनुगोराना लाइनदारना अनुगोरानानो मरा बिबोनां मेक्सेलखौ चाहिए मे सनजित नहीं दाना मेक्सेलजोंसो नै मेक्सेलना माने गराय मडेल ना। ओमफ्राय बबिता आई ट्रिप टु लेन कक्र लैंग्वेज learning कक्र लैंग्वेज but I did support one okay अच्छा साइली सिखा दो आरडी को गौरव भाषा सिखा दो मतलब सुनने के लिए और सीखने के लिए बोले लर्निंग एंड लिस्टिंग एटीट्यूड है आरडी का पास आरडी को कक्र भाषा प्लीज सिखा दो। संजीत नाम दोनों नाम आप मेक्सेला सुमित तुम भी किससे एलबी में जाता है मुझे पता नहीं बोले सुमित बोलो मोरा भी बनांग में बोधो टी सेमेस्टर नहीं है बोल रहा है। प्राणजित खारबाय नामा ब्राना प्राणजिता गल' दोनोलै गल' खोमायो। आरडी सुमित आरडी सपोर्ट करो नाना आरडी बबिता को सपोर्ट करो आरडी साइली थैंक यू नादों किलो थैंक यू उसमिका थैंक यू आरडी मान आई ऑलरेडी सब डान डरना सुमित बबिता ऑलरेडी साबे बे कर दो आरडी को सुमिता मान साल्टिया जामको मैं किसी की एलबी में गया बोला बबिता नामदों मेक्सेला मा कुछ ना गुमैया साइली बाजै हम मैं तो तेरा कोबरा साइली प्यार करने के लिए ना कोबरा सालिया मा बा साइली बाजै आंनि आबै सना ना बुंबाय। इसके बाद कग्रआव बर' राव एखे फ्रम दाना इंग्लिश फ्रम जायो कग्रआजों बर'जों हा मेक्सेल नों हा काल देखा सुमित ने ना दाना अनामिका अनदों ओमफ्राय गाबोन सोलाबफ्रानो गोलैबाय दाना गोबां सोदोबफोरानो गोरोबलायो अके गोरोबलायोथ' आरो गोबां सोदोबानो मेक्सेल लोगो जाबाय आंखौबो खालामदो मेक्सेल नोंखौ लोगो खालामबायनो जोंना खिलनखौबो लोगो खालामदो हा आजाव बहा में बैठा तो है साइलिंदार ना बाहर में दाहो बाहो में बे वाह बारे बाहो में बैठे देगा बोल रहे रे इसलिए हाँ बिबोनां आंनि सना नों दारना जोंना उसमिका गाबाय किसकी एलबी बताओ मोरा बबिता
बोल रहा है सुमित ने। आरडी बसुमतारी प्लस बसुमतारी अनामिका बोल रहा है। ब्लू गैया नों लोगो जाग्रोना ना लोगो खालामखाबायनो लोगो खाबायनो ओमफ्राय आरडि लोगो जानोसै दे होनना आरडि लोगो जादों नै सुमिता माखो सालथे साइली बाजै सुमा सुमा दे डबल राय आरडि आमदों खिलन अके फ्रेंड दाना खिलन अके फ्रेंड आमदों इसके बाद अनामिका अन इसके बाद लोगो जाखांबाय रिटार्न खालामदो होनना मेक्सेल लोगो जाखांबायनो रिटार्न खालामदो हा साहि बोलो मेरी जानदारना साइली सुमित हो बुरा नक जाक नाय बोरैनि रोद नांगौ होनना मा होनखो बिबारा मादों आब' अनामिका दङ आरोना ओमफ्राय बिबार जोंना खारलं सेमा आथिं फैबाय आरोना मस्ट वेलकाम सुमित मरा मा ओंख्रै जाखो नोंदै जोंना अनामिका अनन ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो रेडि आइ एम रेडि इसके बाद ओमफ्राय मा होनना बुंखो सुमित मरा मा ओंख्रिखौ अनामिका अन साइली बाजै बबितानि किया बोला बाथाव मुजे बबिता किया बोला बाथाव होनदों बिबारा रागा बिबार नों मानो गाबो अ हाय इसा मरा बिबो नांदों बोरमादारि होनदों हा बोरमादारि ओमफ्राय सुमित लोगो जाबाय आंखौबो जालामफिनदो खालामफिनदो जासो जादों खालामफिनदो आरोना सुमित लोगो खालामफिनदो नै जोंना माबाखौ खिलनजिखौ इदि दैलिक थांगौ जनदारना ओमफ्राय सुमित लोगो खालामदो बेनिफ्राय आलु बिलाहि ना साइली बाजै दारना आं सैमा आइथिं नङा दारना सैमा आइथिं नङा होमबा सुमित नागाबाय नै बबिता मागो मोर बिबोना किसकी एलबी में गया तू बोलो दारना हम लोग डीजी सर आ गया है हम लोग का एवरी हम लोग का एवरी ग्रीन्स गार्डन हेलो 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 17 डन थैंक यू सो मच 17 डन करने के लिए सब नहीं क्या तो बोल रहा है आरडी ने अच्छा आलू गोथक गोथक सुमित दाना गोथक गोथक नै आलु गोथक गोथकनो ओमफ्राय बिबारा बायदारा बिबार नों एसे गोबाव थाना बेनिफ्राय खासो माथो नारा खिलन लोगोखासो नोंना मेक्सलजों मैं नहीं गया ना बाजै साइली मैं नहीं गया बोल रहा है सुमित का बबिता मोरा ने एमबी गैला आरोना आंनावबो एमबी गैया मालायनावबो एमबी दं आरोना दे बिबारि थांबानो जाबाय दे ओमफ्राय तू जाता है मोरा गोनां बुंबाय खिलनजित ब्र अके होनना खिलन अके ब्र होनदों नै खिलन अकेनो सुमिता अके नामदों और कमेन्ट हरलाय दे गोदान भिडिअ होदों आं दाना कमेन्ट हरनांगौनो नै खिलननि गोदान भिडिअ होदोंनो खिलन आंनि भिडिअखौबो फुल नायना होलाय आंबो नोंनिखौ नायनो हागोन दे फुल नायना होदे आंनिखौबो ओमफ्राय साइली बाजै नामदों जोंना आरडिया ओमफ्राय बबिता नानि बिमा आंनि आरोना अनामिका बाजै नोंना थोंजों जिनाय गब्लं खोमाने फिनखौ मोनबाय दाना मा ओंख्रि जाखो साइली बाजै आरडि बिबोनां बोलो नारना मथो लड़की की एलबी में रहता हूँ सुमिंदाना के गाज्रि मोननो नाङा दे बोरमा दारि आं गाज्रि मोना दे ओमफ्राय आलु टमेट' सब्जि आरडि नारना साइली नोंसिनाव नामाक दंना गैयानो नामाक सना जिउ साइली नारना नै सना जिउ साइली नै सना जिउ साइली तमा रूपा गाजल हेलो हेलो एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट करो गाइस
everyone. Any other person comment please. 16 hello John. Any other person comment कौन है? hello Kiki mas paise ओमफ्राय जोंना स्मिका हरबायनो जोमावा लाइक दान 18 दारा दाबो दोना नामा खेलानो दासो होदों ओमफ्राय हा आर्डिनार ना जोमाव मिनिबाय आरोना मेक्सेल थांनायसो थाखानानैबो होनदारना मेक्सेला डेन्जारलै ओमफ्राय बबिथा मेरिजान कौन मोटा लड़की बताओ कौन मोटा लड़की बताओ आदि लोगो जाबाय रिटार्न खालामदो दे होनदारना ओमफ्राय आदाया माखो साइलि आंबो गोथाव मोनथारो नामाक जानो होनदारना नामाका मा ओंख्रि जालायखो बेलाय नामाकालाय सुमित मरा बायनारना जोंना बबिता मरा मोजाव दहायनो होदों माथो नोंनो एलबि होदों दोननो बेलाय दाना दहायनो होआखै साइलि आं ब्लड बाय दै टाइम जाबायना ब्लड बायनो साइलि थेंक इउ खिल'नाव दाना तुमर गया मेरी से मोरा भी बनां क्यों गया एलबि मेन आरोना साइलिया सोरनाव थांनो होआखै नामाब्रा नोंखौ आयौ बाय का सान हमेशा दाना अके बाय हमेशा बाय मत बोलो स्मिका प्लिज मोरा सना दाना आं संजिसो दाना खिलन आंदों आं सानजिसो दाना खिलना मिथिला दे सानजि नामाथाय नाया नमक दाना आं नायखुमाबाय थादों रा दाना नंगौ नामा आरदि दाना थोर्स खिलन दाना आरदि गैयैखायसो नागिरदों दाना गैयैखायसो नागिरदोंथ' आरो खिलना आंखौ बेनि मबाइलखौ लाना कमेन्ट गेलेदों आं दाना आयो ऐसा है ऐसा थेंक इउ बबितावन हेलो नमक दाना सक' लायबायलै नै संल' लायबाय नामा बोरै जानांगौ बेखौनो रानलांबायलै नोङो मैसो हारिनि गोगानो हानाय रुको जान समायना का सब्जी का बरो नाना मेक्सेल ना मिनिबाय किसी की एलबी में गया नहीं साइले बाजे बोल रहा है बाय गाइस बात मेट का में नहीं है अभी मैं आधा घंटा सॉन्ग डाउनलोड ओके उसमिका ओके थैंक यू सो मच उसमिका मरा बिबोनां उसमिका थैंक यू सो मच आंनि एलबियाव फैना सापर्ट खालामनायनि थाखाय थैंक यू रुको मोरा उसमिका बोल रहा है साइदिने बबिता ने बोला प्रांजित बोरा आप देवरमा का है क्या प्रांजित देवरमा का है देवरमा आरदि हिन्जावफोरनि फेन्सिखौ दाना आरदि हिन्जावफोरनि फेन्सिखौसो नामा बाय लो अन थेंक इउ आरदि रिटार्न प्लिज आरदि नै रिटार्न खालामदो जोंना खिलनखौ बाय बाबने अन एक्स ओके बबिता मोरा बिबो बबिता एलबी में गया बोल रहा है ओमफ्राय पता ना मुझे क्या देवरमा अंदरना अन थैंक यू पता नहीं बोल रहा क्या देवरमा अन भाई बाप ने अन साइली डेली लव यू ओके ना उसमिका ने खिलन ने बोला साइली ज्वाइनिंग हो गया प्लीज रिटर्न मी बबिता ने बोला प्रांजित आं सोबा आं सिनि ओ मोरा ननो नादारा फान्ता खिलनजित एलबि होआ नामा दाना खिलनजित एलबि होना होनो नै फान्ताया सोंदों ओमफ्राय साइलिया मा बुंखो आई लाभ इउ टु उसमिका दाना सुमिता होदों बाय अके सुमित थेंक इउ सो माच सालथे थेंक इउ सापर्ट खालामनो थाखाय फान्ता दाना जोंना प्रांजिता बाय बाबने अन थेंक इउ जोंना मेक्सिला माखो गुमैया सुमित एसएम बाजैनि फेनखौ नों लांनाय ना मा होनना सोंदों बाय बाबने अन फान्ताया मा होनदों प्रांजित मा खबर होनदों बाय बाबने अन फान्ता बायने अन बायबा अन मेक्सेल सालथे ना मिनिबाय सुमिता फान्ताया अन नारना थेंक इउ साइलि दिदि थेंक इउ दिदि गुड नारना ओमफ्राय साइलिनि बोला मोरा प्रांजित नों सादि थाब्ला थांनाय सा नारने मा बुंखो स्किबार
जेब्ला मोजां आंना खबरा होनदों आदिया बुंदों हेलो प्लीज एनी अदर पर्सन कौन है कमेंट करो इसकिबा हेलो बबिता सना होनदों ओमफ्राय सोर सोर दङ हेलो आरडि होनदों साइलिया ओमफ्राय I'm going okay Sumit, thank you so much Salde, thank you so much. Thank you. बिगुरफोरनि बाथ्राखौनो बुजिया नाबद्रांलै बिगुरफोरनि बाथ्राखौ बुजिया माबायदि बिसोरो फाग्लाफोरा जाबाबो गोजोननो रोङिफोरा ओमफ्राय मरा दुखु सुमित होनदों आरोना एबार नायनो आंनाव थाथेरो ना थाथेरा दहायथ' डायलग होगासिनोमोन आरोना मादों फान्थाया हेलो फ्रेन्ड प्लिज सापर्ट आरडिखौ सापर्ट करो फान्था बोरै खबरफोरानो नै फ्रान्सिसा सोंदों साल्थे नांदों नै मेक्सेल साल्थे मोसानोसो होनदों मोसानोसो देन्जारलै जोंना साले मैसो हारिखौसो नांगौनो साल्थे मेक्सेलनो मैसो हारिनि किलन बेग हरबाय आं दादा किलन बेग हरबायनो आरडिया केसे खालामनांगौ बिसोरखौ नामा खेबसे खालामनांगौ नामा फ्रान्जित नों मोजां नारनोजों फान्थाया मोजांनो खबरा फान्थाना फान्था ओमफ्राय माबोरै खबर सबरा फान्था ब्र खबरा मोजां मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे फान्था ब्र मा ओंख्रि जानायमोन मेक्सेला माखो साल्थे सुमित एलबि होआ दाना सुमितआ मा एलबि होनोब्रा एग्रे बेग्रे थाखा फैसा मेरला आंनो कंग्रेचुलेसया नामा रा 2K जानायनि दाना कंग्रेचुलेसन प्रान्जित कंग्रेचुलेसन लोगोफोर कंग्रेचुलेसन जासिदो प्रान्जितनो 2K जानायनि मन' जाबा पार्टि होआबाथाय जोख्लायनांगौ ओमफ्राय इन्जुर गासिलायनाय मोसानांगौ प्रान्जित नोंनि मन'आव मन' जाबा नायनि र' साल्थे होनदों आं थांबाय दै मरा सन्जिनो बर' रोंखोलै सुमित सालिखौ बर' सुमितआ फोरोंहरो नाब्रा नै थांनोसै लायलाय रोंबाय फान्थाया मा होनखो एबार नायनि र' सन्जितखौ आंनाव थाहैयो ना थाहैयाथाय थ' डायलग होगासिनोमोन कमेन्ट खालामबा आंनाव थानो नाङा होनलायनाय खोनादों आरोना होद खोनाखैब्रा आङो आला ओइ अन'खौसो होनदों आङो ओमफ्राय दे सुमित होनदों आरोना ओमफ्राय प्रान्जित लोगो जाबाय आंखौबो आंनि एलबिआव इम'जिन दै सन्जित बुंखाबाय आंना इम'जिन अके इम'जिल' होनांगौ नामा नोंनियाव बाय गाइस फान्था इम'जिनल' होनांगौ नामा नोंनि एलबिआव अन थेंक इउ थाइलेण्डनि हिन्जाव लाबोनाय पार्टियाव गाखोनो हागोन नोंसोर दाना थाइलेण्डनि हिन्जाव नामा फाग्ला ब्राजिलनासो मोजां जायो फाग्ला बर' बुजियाखै बिसोर एसेबाबो दाना बर' बुजिखायो इसोर एसेबाबो नों मरा सन्जित सुमित ने नहीं सिखाया मुझे बड' हा ओमफ्राय फान्था अन सुमित मोख्रा बहा नोंना माला अनामिकाया दाना सुमितनिसो नामा अनामिकाया मेक्सेल अनामिकाया सुमितनि नामा मेक्सेल खोन्थाहरलाय आंनो साइलि दाना न' इम'जिन होनदों न' इम'जिन आरोना अके ओमफ्राय न' इम'जिन अनलि कमेन्ट अके माने आङो ना कमेन्ट हरनायाव नुवाबाथाय इम'जिन हरो आं मानसिफोरा कमेन्ट हरबाथाय नुवाना बेखायनो थिगथि लागातार इम'जिन हर आरोना ओमफ्राय साइली मेरी बिना तू भी प्यार नहीं कर सकता है आरोना ओमफ्राय ओइ मा बुन्दा गोजालै बिसोर कंग्रेचुलेसन जासियाखै थानांलै ओइ कंग्रेचुलेसन जासि प्रान्जितनो लोगोफोर 2K जानायनि नै सुवादा साला कंग्रेचुलेसनबो जासिया रावबो ने 2K जानायनि बिराद खुसिलै प्रान्जितआ
अभी चल रहा है तुम्हारा एलबी हाँ प्रांजित चल रहा है हाँ मैक्सेल आंनि फुइला फुइला माया लाभ दारना इसके बाद अनामिका सुमित सानैखौ खम लेप लेप नुथारो दाना अनामिका सुमित सानैखौ खम लेप लेप नुथारो दाना मेक्सेल ब्र अनामिकाजों सुमितजों गुलु गुलु नाङाब्रा मेक्सेल ब्र एसे खोन्थाहरलाय आंनो मन' जायै चेनेलआव इम'जिन हरनो मोनालै खेला दाना मोना मानसिफोरा हरा नै आरो मा होनो अहाय सुमितआ दे दाना आं नङालै दाना नै जोंना सुमितआनो माबायानो प्रान्जितआनो नै इम'जिन हरलायबाय ओमफ्राय चिरन्जितआ मा होनखो मे चाय लोंगा मेक्सेल साइलिखौ दाना ओइ नै मेक्सेल नों साइलिखौ सेख'बाय नै जोंना प्रान्जितआ फान्था अनन थेंक इउ मेक्सेल मरा सुमा दारना फान्थाया अनन थेंक इउ फान्था नोंना बेसे थांखोब्रा WTआ खोन्थाहरलाय आंना दासो 1K बाला मालाय माबाना मा होनो प्रान्जितना माबा थांबायनो 2.66K थांबायनो आरोना ओमफ्राय साइलि मुझसे सुर के किसी से प्यार नहीं करना बोल रहा मुझे सुर के किसी से प्यार मत करो बोल रहा है देखो जोंना आरडिया मा होनदों खुसुक गोजौ दाना खुसुक गोजौ आं बारा बर'बो लानाय खुसुक गोजौ होनदों अन 300 बा फान्था 300 थांबाय आरोना गैया खेला आंना दासो 1K बाला माला जागोनथाय अन थेंक इउ हाँ मेक्सेल नाम दारना अन थेंक इउ ओमफ्राय मेक्सेल दाना मेक्सेला साइलि नादों चिरान्जितआ होनदों जकिता ब्र दाना जकिता ब्र चिरान्जित आंनि भिडिअखौ फुल नायना होदो सापर्ट खालामदो मामिको दारना फान्था थामसाब हे सनजित दारना फान्था थामसाब हे सनजित नाम दारना नै थामसाबनि ओमफ्राय अन थेंक इउ आरो दिनैबो अन थेंक इउ इम'जिन हरनो रोङा लोगोफोर प्लिज इम'जिन हरनो रोङा कमेन्टल' हर दे ओमफ्राय साइलि बबि किया हु दारना मेक्सेलनि अन थेंक इउ फान्था अन अनामिका दारना अनामिका गैया माथो अनामिका सोरबा गुलु गुलु जागासिनो दं बे ओमफ्राय अन आं अन दं हाय मेक्सेला गैया आरोना in the relationship okay same चिरन्जित सेम फान्था अन थेंक इउ फान्था थेंक इउ अन थेंक इउ जाहांआवनो थालांसिगोन माथो प्रान्जित दुलुर सना दारना गैला नोंनि दुलुर सनाया गुलु गुलुसो प्रान्जित ओमफ्राय सनजितआ बोरै अनो नोंखौ बाजै अनामिकानो बोरै अनोनो हेलौ बर' माखौ साब हर दाना बोथोर माथो नों अनामिकानि एलबेआव लिंहरदों फैयासैना आं अनामिकानि एलबेआव फैनो थिनदोंमोन नोंखौ दहायो आइडि हरगोन होनदोंमोन आङो ओमफ्राय फान्था अन आरडिया मा होनखो साइलि polite meaning अन साइलि अन थेंक इउ आंखौ फान्था अन आंखौ गाज्रि मोनदों खोमालै माथो खोनो होआ दिनै दा मिथियालै माबोरैथाय अनन गैया आंजोंबो माथो होआ प्रान्जित आंजोंबो रायलाया आंजों रायलायानो माबाया मा होनोमोनलाय अनामिकाया बेलेगसो रायलायो आरोना आंजों रायलायानो बेलेगनि एलबेआवबो आं खथ्थ' डायलग होयो आंनि डायलगखौ मोनसेबो रिप्लाय होयो मिथिबायना बेनिफ्राय ओइ खाम जानो दे दाना खाम जानो दे अके एक्सेल अके जानाला बोथोरा अन थेंक इउ फान्था आइडि हरलाय अनोबा दाना आइडियानो गैया आंनाव आइ बि मबाइलावसो दंमोन बे मबाइलसो हरनायदों नोंनो हरला जोब्बायलै आं फान्था दाख्लै हरदोंमोन आइडियानो मोनब्रैल'सैलै आंना हरखाजोबनोसै कंग्रेसुलेसन 2K प्रान्जित भाइ नाम दाना जोंना बिबारिया नै बिबारिया कंग्रेसुलेसन हरबाय नोंनो अन जइनिं मि दारना ओमफ्राय ओइ बिबार थेंक इउ स' माच दारना साइलि मरा
सालि इमाजिन मावदों मुरा फान्थाया आं खामानिसो मावदोंमोन लै नारनावखे उसमिका गाब्बाय आरोना उसमिका इमाजिन हरनाङा ना एसे अननानै सापर्ट खालाम दे। ओमफ्राय साइलि नै इमाजिन हरबाय थायो मानसिफोरा होनदो आरोना आंनि अननाय मोनैखाय नोंसोरखौ बावबाय जोंना अनामिकाया आरोना बिबार अन अनामिका पांकज प्रान्जित अन साइलि अन फान्था अन आरदि होननानै गाब्बाय जोंनानै साइलिया फान्था अन थेंक इउ आं गोदो फान्था नोंनियाव सबसे आं फान्था नोंनियाव बेलेग गुबुन थानाय मोनब्रा आं बै समाव आङो एलबिखौनो होफेराखैमोन बै समाव बाब आङो हरनि 8टानिफ्राय एकदमबारे 12टासिम थाखायोमोन आं फान्था नोंनियाव जिमाव चेनेलाव थायामोनलाय आङो आइडि होबाय थानाय समाव नों होबाय थानाय समाव अन थेंक इउ बाय सनजित दारा जोंना चिरन्जित अके चिरन्जित थेंक इउ समाय बोथोरा अन बिबार दाना साइलिया मागो हा मेक्सिल सिस्टार बानाल' अनामिकाखौ दारा अन मेक्सिल लागै सनजितआ आंखौ रायलायनो होआखै दाना रायलायनो होआखै ना बुंदों आरोना ओमफ्राय अन थेंक इउ आं फान्था अन बोथोर अन आंनि अनगा गोदै नोंसोरना गोखा ना अन थेंक इउ अन थेंक इउ गासैखौबो अन आइडि लानोसो थायोमोन नों खेला दा आइडि होला नालाय थाला दाना आं दा एलबि होनायखाय टाइम मोनलाब्रा गोदो एलबि होआमोन ना आंनाव नेट पेक एभेलेबेल जायोमोन आंना बै समाव थायोमोन आं माने ओंखारामोन रे नङाब्रा आइडि लाबाबोथ' आं नोंखौ एथ' सापर्ट खालामदों ना नोंनावथ' मोनदोंना नोङो WT धेमालि नामा 8टानिफ्राय 12टासिम थानाया थादों आं नोंनाव लागाथार सप्तासेसो थादों आरोना बिदि आरोना फुल सापर्ट होनाया बेनिफ्राय उनाव एसे आं एलबि होनायनिफ्राय बारा सापर्ट खालामनाय जायाखै आरोना खमायलांदों आरोना आं बयखौबो सनाफोरना अनो आरोना अन थेंक इउ फान्था थेंक इउ उसमिका अन थेंक इउ एभ्रिवान सनजित WT खमायजोब्बाय आंना मानोबा आरोना मानो खमायलाबायनांगौ खमायाखैलै नोंना बेसे गोबाव जागोन चेनेलालाय खमायाखैलै नोंना खमाया फाग्ला थगायदों नों आंखौ साइलि इज प्लेन्टेन क'क्र'वर्ड दाना फलेट क'क्र' आरोना क्या बाटाव साइलि आब' अनामिका आंहा रायलायनो मोनानो आरोना ओमफ्राय खारला खारसि खालामो खेला नों नुयोमोन आं दाना खारला खारसि खालामो आं गोदो खालामोमोन दायो खालामो आरोना ओमफ्राय न्यू आइडि नहीं है फान्था आइडि मत बोलो यार मार जायगा अन थेंक इउ बोथोर अन आं बयखौबो आं बबिसोनो मानो बबि जाखो आब' अनामिका होनना मिनिबाय जोंना बोथोरा थेंक इउ स' माच बोथोर थांसै नामा नोङो खमायदों सनजित सैथो आरोना मानोबा खमायखैबा बेसे मानो खमायखो अन बिबार आरोना क्या बोला है आरदि समाज में नहीं आया बोल रहा है बोथोरा मिनिबाय जा खम खालामलाय माने जायफोरनियाव बिदि इमाजिन बारा हरजायानो आब' अनामिका फैगोन हाय मिनिनानै थैसिगोननोलै मिनिनानै बिबारा गुलाबि लाहु हो टु सल्द नामाखो होनो गोदो खारामोन नों आं गोदो खारामोन फाग्ला सप्तासेसो खाराखै आं नोंनि बेयाव फुल सापर्ट होदों ओमफ्राय उनावसो आं होनायनिफ्रायसो खारदोंब्रा आं एलबि जेब्ला होदोंना ओमफ्रायसो खारनाय सोलिदों ओमफ्राय खारदोंबाबो आं सापर्ट होयो आरोना 5 मिनिटआ थायोब्रा आङो जादि जाथो मिनिं इन क'क्र' लेंगुवेज नोंलै जाथो मोसौ होनबायलै नै अनामिका आब' आंनिजोंबो रायलाया होनदों आंजोंबो रायलाया होनना बुंदों अन कौनसा मिनिं आरदि दाना बाथाव में तेरा नाम
लेते हो तेरा बताओ मैं सॉन्ग बैठी बैठी मैं दिल को क्या नाम आंखोनि जुमाव मिनिबाय आरोना जाथो जाथो खामिनि होनदों आरोना बिबारा माखौ सोर रायलायनो होआखै आब' अनामिकाखौ होनदारा मिथियालै अन 2 मिनिट ल' दे बिजों दाना अके अके जुमा अके बाय बाय थाथ'दो सनजितनो अके अके फ्रान्जित अके थेंक इउ सो माच फान्था अन थेंक इउ ओ अच्छा आरडी जल्दी का मतलब खाकथि खाकथि दाखथि अकेनो नोंहा खामानि मावनायालाय मा टाइम मोनखो प्रान्जित आरोना लै प्रान्जिता बाद चालु अन थेंक इउ ना थामजा अन फान्था आं रावनिबो एलबिआव रायलायला आंहा रायज्लायनो मोनानो सनजितआ बुंदों दारना हाब माला आंलाय बुंखोब्रा जादनो अन थेंक इउ साइलि दारना सानाब बिवाफ ओमफ्राय नै जोंना बिबारा मा बुंखो ना नोंहालाय टाइमआनो गैयामोन माथो प्रान्जित दारना खारबाय प्रान्जिता गैला फान्था अन जोमा अन बाय बाय दादा थेंक इउ सो माच जोमा थेंक इउ सो माच ओमफ्राय दे आंबो एलबि दोननोसै सोर दङ खेनसे कमेन्ट खालामस्राजोबदो नायनोसै आङो सोर दङ ओमफ्राय सनाम सनजित का हुआ बिटुएन सनाम दाना साइली अभी समझ में आ गया साइली तेरे को आब' अनामिका होननानै हरदों नै बाय बाय हिनजावा एलबि होबाय दे थाथ'दो दा अके जोमाव थेंक इउ सो माच जोमाव थेंक इउ आं रायलायनायखौनो गेट आउट बुंदों दाना रायज्लाय आब' अनामिका जेबो नङा आंनि हिनजावनावबो फै खेला दाना थांगोन आंनि एलबिआव फैदो लोगोफोर दाना आरडिआ एलबि ओनसोलनि नामा सोर सासेनाव थांबावनो दायो सानजिनाव थांनो ना आरडिनाव थांनो सानै एलबि बायदि सानैबो लिंबाय सोर सासेनाव थांनो दे दसे थानायसै आरडिनाव दसे ओमफ्राय सानजिनाव दसे थानायसै दे आङो सनजित आं थांबाय दै बाय बाय थाथ' होनदा अके जोमाव का कपि कर दिया ना साइलिनो जोमाव का कपि कर दिया प्लिज जइनिं मी माइ स्ट्रिम के थांगासिनो दंथ' आरडि दे थांगासिनो दङ आरडि दे एलबि हो दे आयौ आब' नोंखौ गेट आउट बुंदों सोर अन्थाव बाथाव सोर बुंखोथाय अन्थाव बाथाव बिबारि सोर बुंदोंनो गेट आउट होननानै आरडि आगै आं थांगोन ना आरडि अन अनामिका आंनि जायगायाव थांना हो ओमफ्राय प्रान्जित मोसौ आब' अनामिकाखौ गेट आउट बुंदों दाना प्रान्जित मोसौ आब' अनामिकाखौ गेट आउट बुंदोंनो न' दाना सोर बुं सनजित बुंदों सोर बुंनो सनजित बुंदों आरोना नै संजीत मोख्रा बुंदा बावबायलै नै मोरा संजीत मैं किसी का कॉपी नहीं किया मैं कसम मोरा तो किसे बोला अभी बाय बाय ठाटो का मतलब क्या है बोलो साले तो किसी का कॉपी नहीं किया ठाटो का मतलब संजीत मानो बुङो बिब'खौनो बिदि दाना आंनो मेखालाया मालानि आंनि बिब' जाखो हा बिबारि मालानि बिब'
सोर कल हरनो गोसो कल हरदो आंनाव आं दोननोसै आरोना हेलो राजनीजना प्राजिता हम भी कहता है टाटा बाय बाय सब को तो यार बोल रहा है ओके अच्छा आं हरनि कल नाना गेट आउट बुंनायावनो फैबाय नों आब' अनामिका नामा सनजित मोख्रा बुन्दासो बे आंनि एलबि बाखिगोन आंनावबो आरोना आंनि एलबि बाखिगोन आंबो दाना मा बुंखो बुजासैलां राधे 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 हम लोग का विजय भी आ गया अभी हम विजय लाइक कर दो प्लीज थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच आं कल हरनो सनजित ओके ओके रनजित बुरख सनजितआ आब' अनामिकाखौ गेट आउट बुंदोंनो मोसौ होनांबायनोलै प्रानजित राधे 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 हमारे कोकरो में भी कहता है टाटा बाय बाय मोरा सनजित टाटा बाय बाय बोल साइली ओमफ्राय आं खोमादों सिरियै दाना बाय बाय दाना नै आरडि एल बि बायलाय आरडि बसुमतारी एल बि बाय थेंक्स थ' थेंक इउ सो माच गासिबो बाय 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 हा लोगोफोर मोसौसो प्रानजित आहा होनदाला ओइ प्रानजित नोंखौ मोसौ होनबायलै नै बिबारिया जोंना आई हेट यू मरानी साइली आरडी का एलबी में जाना पड़ेगा मुझे बुला रहे देखो आई हेट यू मोरा संजय बोला साइली आई हेट यू टू आं सिनाया बेखौ ना आं सिनाया बेखौ मंगलिया ओ कुपरी थोरो इसको कुपरी थोर दो मंगलिया 25 दिन में डबल वाओ गाइस 25 दिन में डबल होगा डबल दे लोगोफोर ना बाय बाय गाबोन दा बेलासियाव लोगो मोनगोन दै एकदम लोगोफोर 5:30 लोगो मोनगोन आरोना 5:30 लोगो मोनगोन एभ्रिवान गाइस रावखौबो सिनाया गोसोबो गैया आं दाना नै प्रानजितआ थैंक यू सो मच 5:30 में मिल जाएगा सभी को